जा साफा नुखादों स' नोंथांमोना माबायदि नुयो कमेन्ट हरदो फोरमायलायदो नामा गोल्डेन जुबली सनाथि फोरबो फालिथाय बागानपारा हेलो फ्रेंड्स वेलकम टू माय यूट्यूब चैनल स' आं दा दंफैयो जोंनिनो जायगा माने जोंनि बागानपारा बाथौसालि जोंनिया एबारनि दुर्गा फुजाया गोल्डेन जुबली नालाय बेनिखाय एसे ब्लगफोरखौनो बानायनो होनना सानबाय आरो ना जोंनियावनो ओमफ्राय नै जोंना फंबायमोना खामानि मावगासिनो माबाखौ लादो आरो ना टिका लादों ना माने कालारनि थाखाय गेट ओमफ्राय मन्दिरखौ बेसेबां लादो 1.5 लाख बापरे बाप मा खालामगोन नोंसोरो दुर्गा फुजायाव बाहायजोबगोन ना बापरे बाप दुर्गा फुजायाव बाहायजोबगोन नोंथांमोनहा नायलांबाय थादो एसे ओरैनो माबायदि बनायदो गेट बेनिफ्राय मन्दिरफोरखौ मा रोखोम बानायदो नायलांबाय थादो आरो ना सनाथि फोरबो फालिथाय बागानपारा बाथौ फोरबो आफाद बेनार होना बुंखाबायानो स' जोंनि दुर्गा फुजाखौ नोंथांमोनाबो लैहोरो फैनानै गाजा गोमजायै बेरफ्रुगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो ना थ' आंनिफ्राय आसा फारिनाय थाबाय नोंथांमोना फैदो इन्जय खालामदो स' 1 अक्ट'बर टु 7 अक्ट'बर नोंथांमोनाबो नै फैदो दा नै फंबायमोना मावगासिनो एकदम बाय मोजाङै मावदो निजेनि जायगानिनो नालाय मोजाङै मावनाय जादों जोंबो फालथु नङा आरो बे जाहैबाय साइनासालि ओमफ्राय बैखिजा मन्दिरा बहुत साफा नुदों खिन्थु बहुत साफा एकदम नोंथांमोना फैनानै जोबोद समायना नुखाङो खिन्थु भितरहाय मा रखम जाना दं कन्डिसनखौ नायनो र' एसे जै आफा बोराइ बाथौ स' बाथौसालि सिङावनो एसे हाबना नायनि आरो ना मा रखम एकदम कालारफुल बनायगासिनो आरो ना मा रखम नुदों कालारखौ नोंथांमोना कालारफुल एकदम बे जाबाय साइनासालि बेनिफ्राय बै फारसेखिजा स्टेज प्रग्रामा जायो आरो ना बेखि जाबाय लामा गेटआ थांलाय फैलाय स्टेजनि अबस्थाया बारा थिग नंथ'आ बर्थमान साफा खालामलाङा दङ एसे थ' नोंथांमोना नुखाबाय नै स्टेजआ बेनो बेयाव थानानै खेराइ मोसागोन माबा मोसागोन जेनेबा दा एसेथ' बाय गाज्रि जाना दंखायो दंनायालाय थ' लासैनो साफा जागोन साननैसोनि उनाव बेखौ नुगोन वान्डारफुल नङा होमबा जोंनियावहाय मोननै प्लेग्राउन्ड दङ आरो ना प्लेग्राउन्डआ बयस एन्ड गार्ल्स थ' मोननैबो फिलाप जाजोबगोन आरो ना अलराउन्ड सिनेमा थागोन ओमफ्राय सार्केस थाहैबाय ओमफ्राय मिना बाजार थागोन थ' गथाय फुल जाजोबगोन बे मोननै ग्राउन्डआ फंबाय बिनानावमोना एकदम प्रेक्टिस खालामगासिनो सानफ्रोमबो जोंनिया जायगाया एबार थोनायानो नुवा खोना आरो एक्सप'बो दंबावो ना बावगारना थादों आं दासो गोसोआव फैदो स' फंबायमोना प्रेक्टिस खालामगासिनो जोंनिया किप इट आप मोजाङै गेले मोजाङै
एसे गुवार जाबावबा नोंसोर राउन्डआनो जायाखै माथो राउन्ड जा गुवार जाबाव नोंथांमोनाबो लैहोरो फैनानै गाजा गोमजायै हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिबाय स' फैदो गासैबो खनालि जयन्ती नालाय सुपार सेपार होगा इस बार दुर्गा पूजा नायलांबाय थादो एसे बाउन्डारिफोर खिन्थिलाङो वाव खिन्थु आं बिराद समायना नुखाबाय खिन्थु मन्दिरखौ जा साफा नुखादों स' नोंथांमोना माबायदि नुयो कमेन्ट हरदो फोरमायलायदो नामा गल्डेन जुबली सनाथि फोरबो फालिथाय बागानपारा 1 तारिखनिफ्राय 7 तारिख नङा होमबा थ' नायलांबाय थादो नोंथांमोनाबो सानफ्रोमबो फैदो इन्जय खालामदो एभ्रि टाइम